दुखुथिया नखरनि मददगिरि महरै खमाबारि Vcdcनि चेयारमेन मुस्रि जितेन बर' दिनैबो दं सुबुं माहारिनि गेजेराव अनलायनाय, बिजों बैजों अनलायनाय, गोरोबलायनाय, बे हारिजों बै हारि मदद होलायनाय, बेनो सुबुं समाजनि खान्थि आरो बेनो सुबुं समाजनि जौगानाय। बिनिनो दिन्थि महरै सिनायथि खमाबारि Vcdcनि मासिगिरि मुस्रि जितेन बर' बिथाङा। हाटकाटा गामिनि Vcdc मेम्बार लक्षीराम मुर्मु मुंनि बिथाङा हाइ ब्लाड प्रेसार जानानै थाबायनो एबा सोलिनो हायै जानानै दङमोन। बिथांनि बेबायदि नोरजिया जानानै थानाय देहाखौ नुनानै खमाबारि Vcdcनि चेयारमेन मुस्रि जितेन बर' आरो मेम्बारफोरनि नाजानायजों बिथांनो राङारि अनसुंथाइ होयो। मख'जाथावदि बिथाङा सिगांनि समफोरावबो गोबां बेबायदिनो दुखुथिया नखर आरो सुबुंफोरनो मदद होबोबाय थानायखौबो मिथिनो मोन्दों आरो माखासे खौरां बिजोंनि गेजेरजोंबो नुनो मोन्दों। बिथांनि बेफोरबायदि मदद खालामनाया इनायनो गोग्गाथाव आरो बाख्नायजाथाव। बडलेण्ड बुब्लि खौरां बिजों हानजानि जानानै इयुनावबो बिथाङा आरोबाव मदद होबावनो हाथों आरो बिथांनि इयुन गोजोनखौ मिजिंथियो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360